भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो आरोबाव फिन खेब धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोसेनो बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय। आरो जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। आं दिनै मोनसे आपडेटनि सायाव सावरायनो होनना फैदों, जाहाथे भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ। नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ स्किप खालामनानै नायनाङा, फारसेनिफ्राय नायलां अब्लासो बुजिगोन। आं दिनै मोनसे आपडेटनि सायाव सावरायनो फैनायानो जादों जोंहा BTC एबा BTRनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि मोनसे जायगायाव बर'फोरखौ जोंहा फिसा आसामनिनो थागिबि सावथाल एबा आदिबासि बिथांमोना जोंनि बर'फोरखौ बेयाव दोननाय जानाय नङा होनना बुंदों। जुदि जोङो BTC एबा BTR नि सिङावनो जुदि गुबुन हारिजों बेबायदि बे आमुक जायगायाव दोनजाया होनोबा बेसेबां लासिंसिंना रायजोफोर। जोंनि बर'आ खनसे नङा खननै नङा खनथाम, 1 नम्बराव जोंहा BSc एकर्ड खालामदोंमोन, 2 नम्बराव जोंहा हाग्रामा सारा BTC एकर्ड खालामबाय, आरो 3 नम्बराव जोंहा BTR एकर्ड जाबाय। जुदि बिसिम खनथाम गोरोबथा जासेयावबो जुदि जोंनि बर' हारिया आसामखौथ' बाद दोन, BTC एबा BTRनि सिङावनो जुदि बबेबा मोनसे जायगायाव जोङो जुदि रायजो जानो मोना एबा थानो मोना होनबा बेसेबां दुखुनांथावना रायजोफोर। जोंनि गेदेर बर'नि लिडारफ्रा मा खालामदों, माखौ लानानै एग्रिमेन्ट खालामखो, आंनि सोंथिया बेसो। जुदि जोङो BTC एबा BTRनि बबेबा मोनसे जायगायावनो जुदि थानो मोनाबा बा फिसा सावथालफोर बायदि हारिजोंनो जुदि होखारजायोबा, थानो मोना होनजायोबा बेसेबां लासिंसिं ना। आसामनि खोथाखौथ' बाद हो, जुदि BTC एबा BTRआव बर'नि लेन्ड मोननाय जायगायावनो जुदि बेबायदि होखारजायोबा, आरो आसामावथ' मा बुंनो ना रायजोफोर, बेसेबां लासिंसिंनि खोथा। जोंहा आरो गेदेर बर'नि लिडारफ्रा मा सानो, अकल बिसोरो गावसोरनि गिदिर लेक्सार होनायखौल' जेब्लायबो बिसोरो गोनांथि सानो। नाथाय जोंनि बर' हारिनि सोरबा मोनसे सोरबा सासे एबा सोरबा दखरसे गामिनि रायजोफ्रा सोरजोंबा नारा नाथा बुलाय सोलाय एबा दावहा जायोब्लाबो जोंनि बर'नि गिदिर लिडारफ्रा जेबो साना ना। मा बुंबावनो बिदिजों। जुदि बेबायदि जुदि गावनि हायावनो, गावनि थामोनथा हायावनो जुदि मोजाङै जोङो थानो हायाबा, एबा BTCनि बबेबा मोनसे खनायाव बर'नि एरियानि सिङावनो जुदि जों न' लुनानै थानो मोनाबा होमबा बेसेबां लासिंसिंना रायजोफोर। बिदिबा थुदो भिडिअखौ नायलांग्रोनोसै ना। जि जारिमिन आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिन 1967 to 1993 बे बिजाबखौ जों बेखेवगोन। मुगानि साखि, एक्टिभिटि रिपर्ट अफ एबसु इन दा निउज, बड'लेण्ड महोत्सबनि कफि टेबोल बुक आरो समनि बिबुंसार, बे गासैबो बिजाबखौ बेखेवनाय जागोन आरो बयनोबो एभेलेबल मोनहोनायनि थाखाय बेबस्था खालामनाय जागोन। बेलासे जोंहा हाबाफारि दङ, आन्डारस्टेन्डिं पिस हार्मनि प्रस्पेरिटी फर कमिउनिटी डेभेलपमेन्ट इन BTR एन्ड आसाम। मानगोनां प्रफेसर रमेश बरदुवास, भाइस चेन्सेलर आरो इमिनेन्ट गान्धीयान बिथाङा बाहागो लागोन गोदान दिल्लीनिफ्राय फैनानै। आदित्य खाख्लारि, अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि, अल आसाम फरायसा आफादनि आफादगिरि उत्पल शर्मा बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो प्राय 50तानिबो बारा माहारियारि फरायसा आफाद आरो जातीय दल संगठननि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन। 16 तारिखआव जोंहा अपेन सेसन दङ आरो बे खालि गुबै हाबाफारि। बे अपेन सेसननि गाहाय आलासिया जागोन भारतनि मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथां, आरो बिथाङा 12ता बाजियाव जोंनि बे जुथुमसालियाव जेराव जुथुमा खुंगोन बेयाव सफैगोन आरो प्राय 2 लाख जिखिनि बर' हारिनि रायजो राजा गेदेमा सुबुंमोन गासैखौबो बिथाङा एड्रेस खालामगोन। गुबुन हारिनिबो जोंजों रायजो जाफानाय बिदा फंबाय बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो 2 लाखनि बारा टारगेट लानानै बे गेदारिंखौ जों खालामनो नागिरदों। आरो बेयाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, BTRनि चिफ प्रमद बर' बिथां,
मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथां स्पिकार बिश्वजित दैमारि बिथां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि एमपि रोनगोरा नार्जारि एमपि दिलीप सयकिया मन्त्रि अशोक सिंगाल मन्त्रि अतुल बरा एमपि जयन्त बसुमतारि कार्बि आंलंनि काउन्सिलनि चिफ तुलिराम रंहां मिनिस्टार बसुमतारि बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि गेदेमा बिथां जिखिनि जोंहा अन भेहिकलफोर दङ बिनि गेजेरजों बे जुथुम्मासालियाव बाहागो लाफैनानै बर' हारिनि गिदिरथार जि मोनसे थांखि जि ग्रेटनेस आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौ जोङो गोजोन होनायनि गेजेरजों जोंनि आद्रा थाबावनाय सुक्तिनि जेंना जेंसि सुस्रांनाय बर' हारिनि आद्रा जिखिनि जोंहा सिमां आरो एजेन्डा दङ माहारिबादनि जि जोंनि जि इउनिटि आरो जोंनि जि गोजोननि जि मोनसे नेरसोन बेखौ बयबो जाहाथे ज' फैनानै दिन्थिफैयो बाहागो लाफैयो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै गासै मिरुनि जिल्लानि दख'रानि जानानै आरो बे टीमनि जानानै आं बयबो बर' आइ आफा रायजो राजाखौ खर' गंग्लायै खुलुमदों आरो आनान गसाइनि अननायाव रायजो राजानि आशीर्बाद आरो अननायाव बे हाबाफारिया बे जुथुम्माया खोब मोजाङैनो जाफुंसारगोन आरो खोब डिसिप्लिननि गेजेरजों जाफुंसारगोन बेखिनिखौनो जोङो इसोरनि आरज गाबदों आरो मिजिंथिदों Harianw